गारि एक्सिडेन्ट जादोंलै लोगोफोर हनै बेवहाय मा गारिथाय ए माबालै टाटा मेजिक गारिया बेनो हनै गुलाबा नांखादोंदां नै गारि बेलथायनाया माबाफोरथ' बेलथाया हा गारि बेलथायनायाबो जोंनि गामिनि लामा गुदियावनोखा जोंनि गामि थांग्रा बै गाहायाव थांथारदोंमोन नामा गारियालाय मा बोरैथो बिदि जाया गय फिदों आच्छा आन्दां मिन्दां जाबायना ज्राव थांबाय गाव रानि गारियावलाय एसेल'सो नाङो औ एसे थांबानो थांबाय बियो आंलाय ओइ खनसे एक्सिडेन्ट जाखांबाय दाबो थेखादोंरा बहाय मानसि नै हबोन गेजेरावनो दो थेखादों सानै सेंग्राफोर आंलाय जाबावबाय नामालाय बावसो जानो बय लाङो बेबो सोरनिमोन अर्डाराबा माला बायजोबला सेसमोन क'क्राझार ना क'क्राझार क'क्राझार खालामा पेस्ला जेबो खेदे ओमफ्राय भिडिअ बानायदों मा र' बेलथायनांगौब्ला बोरैबाला बै दैयावसो थांगौमोन ना फुख्रियावसो औ बैयाव थांखायोमोन इयो आरामसे बाहायग' दं ड्राइभारा माने गय फेदोंमोननो ड्राइभारा गय फेनानै बिदि जाबाय आरो ओमफ्राय बे जायगायावनो एक्सिडेन्ट जाबाय थाखायो जों बेवहाय दाख्लैसो सानै मानसि थेखांबाय सानै सेंग्रा थेखांबाय बेवहाय 5 बोसोरनि सिगांबो सासे थेखांबाय बेवहाय आरो दाख्लैबो डिसेम्बराव सानै सेंग्राफोर थेखांबाय बेवहाय एक्सिडेन्ट जाबाय थायो ओमफ्राय दाख्लैबो सोरबा सौग्राव लाङानो बेवहाय हारसिङै लेवरा पेकिं लाङानो एक्सिडेन्ट जाबाय थाखायो बेवहाय बेहायनो गानै हबावनो बैयाव दाख्लै सानै सेंग्रा थेखांबा बैयावबो दाख्लै डिसेम्बरावहाय 5 बोसोरनि सिगांबो खनसे थेखांबाय बेवहाय सासेया बैनो जाहैबाय जों गामियाव हंनो बै दंफांबारि न'नियानो दाख्लैबो सासे लेवरा पेकिं लांबावबायनोबोनो हारसिंनो मिथिगा हुसियार गारि सालायलाङाला लांगाब थांगोनबो थालि गायनायनि जाहैगोन मोजां सालायाबा गारि सालायब्ला हुसियार नङाब्ला थालिर गायगोन लोगोफोर बोखांबाय नै नायदो
ए बायगोनलाय बे गारिया जायाखै बोनाया Hey, Theater! Hurry, boy! Theater punya bek kalamnya ulta sih bek kalamu, tuh le. Hey! दाना जिसिबियानो जा हायसिबायमोनलायनो इन्जुराखौनो सेसलै हाब नै दांदों बुरनाया yes खतम जोब्बाय सेसलै